B.P.F नि लाइमोन गांखंनि जे दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारि जा बिथांनि गारिखौ मोनाबिलि समाव बुख्रुबबाय। अखानायै क'क्राझार डिस्ट्रिक्ट B.P.F नि पार्टी अफिस सिगाङाव बिथांखौ एटेक खालामबाय आरो B.P.F आ थांनाय काउन्सिल इलेक्शनावबो हारसिङैसो गेलेखादोंमोन, हारसिङैनो मेजरिटि मोनखादोंमोन, देग्लायबो हारसिंनो गेलेदों, हारसिङैनो जै जागोन। 2025 नि काउन्सिलनि इलेक्शन नोंथांनि समस्थियाव नोंथाङा देरहागोन ना देरहाया आंहा मोनसे कनफिउससो दङ। गासिबो बेफोरखौ नायोबा नुनो थाङो जे फैबाय थानाय समाव B.P.F नि इयुना बिराद गोजों। दा UPPL, SGP, BJP लोगो नांनानैबो जिहेतु BTC नि मोननै समस्थियाव बिथांमोना जेननो थांगासिनो, B.P.F दोलोआ देरहानो थांगासिनो। दा आं नुहुरदों दे भारतनि कुनु माने गोहोआनो जोंनि B.P.F खौ फेजेननो हानाय बिदि आं नुहुराखै आरो। दा मोनथामबो दोलोजों ज' जानानै जुदि B.P.F खौ फेजेननो हायाखैब्ला भारतनि बबेबा खनानिफ्राय फैनानै बबेबा राजखान्थि दोलोआ नैबे BTC खौ सासन खालामफैनो हागोन आं बिदि नुवाखै। मानो होनोब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि जि दैदेननाय B.P.F बे पार्टिनि सायाव रायजो राजाफ्रा गोबां अननाय दङ। मानो अननाय दङ होनोब्ला मावा नङा मावदोंबो। दा बुंनो थाङो जे UPPL नि माखासे दैदेनगिरिफ्रा जाख्ल'नाय सरकारमोन गोदो, नाथाय जाख्ल'नाय गैयै सरकार। नाथाय दा नुबाय गोबां जाख्ल'नाया UPPL सरकारनि समावसो सोलिगासिनो। दा बैफोर गासिबो खोथाखौ सालिजारि नायोबा नुनो मोनो जे B.P.F आ फैबाय थानाय समफोराव ओरैबायदि मोनसे सेन्चुरि मारिनो थांगासिनो दङ जे रावबो राजखान्थि हान्जायानो बेयाव जायगा मोननाय नंलिया। आरो B.P.F आ थांनाय काउन्सिल इलेक्शनावबो हारसिङैसो गेलेखादोंमोन, हारसिङैनो मेजरिटि मोनखादोंमोन, देग्लायबो हारसिंनो गेलेदों, हारसिङैनो जै जागोन। आरो नैबे खनसे जै जानायनि उनाव सोरबा सासे सुबुंनि रावाव BTC नि सुबुंफ्रा गोजावगोन बे नंला। BTC आव मोनसेल' राजखान्थि हान्जाखौ फोथायगोन होनोब्ला बे जाहैबाय B.P.F हाग्रामा महिलारि दैदेननाय मोनसे B.P.F बे राजखान्थि हान्जाखौसो दिनैनि दिनाव रायजो राजा बिथांमोना गनायनानै लासिगोन आरो मोनसे सेन्चुरिनि थाखाय बे हान्जाखौनो पार्मानेन्टलि दोननो थाखाय रेडि। दाख्लै ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों जे BTC नि चिफ मानगोनां आथिखालनि प्रमद बर' बिथाङा बुंदों खाम्फा बरगयारि बिथाङा गावनि समस्थियावनो जेनदों, MP आव बोरै देरहानो। नाथाय नोंथाङा मोनसे खोथाखौ गोसोआव लानाया मोजां, फैबाय थानाय जे 2025 नि काउन्सिलनि इलेक्शन नोंथांनि समस्थियाव नोंथाङा देरहागोन ना देरहाया आंहा मोनसे कनफिउससो दङ। नोंथांनि समस्थिखौ नोंथाङा मोजाङै केम्पेइन खालाम, नङाबा गालांनो हागौ। नोंथाङा बुंदों नङा होमबा जे काउन्सिल इलेक्शनाव खाम्फा बरगयारि बिथाङा जेननायखाय MP आव माने देरहानाय नङा होननानै। नाथाय बिदि नङा, देग्लायनि अयबा ओरैबायदि डेन्जार, थाखा फैसाजों सोरबा राजखान्थि हान्जाया लुसोमबाबो बेखौ हायाखै। आखाया B.P.F निथिं थांदों, बिथाङा देरहाखागोन, नोंथाङा बुंबा जानाय नङा। UPPL नि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंनो नागिरो जे दाख्लै लकसभा इलेक्शना जोंनि BTC आव गोजोनैनो जोबलांबाय होननानै। नाथाय बहा गोजोन नुखो? बिथांमोना आं सिगांबो बुंदों जे सान्ति प्रिय होननानै लाबाय थायो, BTC आव गोजोन फैबाय होननानै बिथांमोना बुंनानै लायो आरो मोनसे हेपिनेस प्रग्राम बिथांमोना खुङो। नाथाय बेफोर गासिबो माने दैयाव थांनायसो। दा बुंनांगोन जे UPPL आव मोजां करिय'ग्राफार गैया। मेथाइखौ दानबाय खस्थ' खालामनानै, देंखोगिरियाबो खनबाय, केमेरामेनाबो खेबबाय, नाथाय एक्टर एक्ट्रिस मेथाइ जे करिय'ग्राफार बिनि गेजेराव जेबो गोरोबनाय गैया। ओंखायनो माने नायनो बाबाय आरो बे बुस्थुखौहाय। दा मा बुंबावनो जे बिथांमोना ओरैबायदि जाबाय दा मोनसे समाव, दा बैफोरबायदि देंखो मिलायनि थाखायनो करिय'ग्राफार मिलायनि थाखायनो दाख्लै बिराद मोननैसो गिदिर माने भायलेन्स लाबोबाय जे जोंनि B.P.F नि लाइमोन गांखंनि जे दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारि जा बिथांनि गारिखौ मोनाबिलि समाव बुख्रुबबाय। अखानायै क'क्राझार डिस्ट्रिक्ट B.P.F नि पार्टी अफिस सिगाङाव बिथांखौ एटेक खालामबाय, नाथाय पुलिस प्रशासनाबो दिनैसिमबो बिनि सायाव गोख्रों माने राहा लायाखै। जा B.P.F नि लाइमोन गांखंनि जि भाइस प्रेसिडेन्ट
आदा प्रहलादनि न'बो बिथांमोना अन्थाइ खुबैबाय दा बेफोर मोनसे सान्तिनि मोनसे साइन नङा बे मोनसे सान्तिनि मोनसे नेरसोन नङा दा सान्ति फैनांगौब्ला रावबो रावखौबो दुसिलायनो नाङामोन सोरबा सासे सुबुङा सोरनिबा न'खराव बिदि अन्थाइ खुबैनाय सोरबा सासे सुबुङा सोरबा सासे सुबुंनि मोदोमाव बिदि आखाइ होनाय बिदि फैनो नाङामोन बिथांमोना बुङो B.P.F नि दिनाव बुलाय सुलाय गोबां जाबोबाय नाथाय दायो सान्ति फैबाय होननानै नाथाय दे जों मानिनानै लाबाय दे जों गाज्रियानो जाबाय दे नोंसोर मोजाङा मानो दावराव खालामखो आरो B.P.F नि समावथ' बिदि जेबोआनो जायाखै बहा बुलायदों जेबोथ' बिदि दावराव जायाखै नाथाय बिथांमोना जेनगोनखौ मिन्थिखानानै सानै हयै बिदि खालामदों जेनबाय बायोबा बिथांमोना जे BTC आव थानो हाला गोजानाव थांनांसिगोन दा जेननायखौ बिथांमोना मिन्थिखानानै दानो बुखानोसै दानो बिदि एटेक खालामखानोसै उनाव जों जेनोब्ला बिदि पावार देखायनो हानाय नंला होननानै बेफोरबायदि असान्ति खामानिफोरखौ मावदों नाथाय बिथांमोननि जि मिशन एन्ड भिजननि खोथा बुंबाय थायो बेफोर गासिबो बेफोरबायदि आखल आखुनि थाखायनो फेल जादों होननानै आं सानो गोबां मानसिफ्रानो कुइसन खालामो जे खाम्फा बरगयारी बिथाङा देरहासिगोन MP महरै दिल्लीयाव जोंनि BTC नि खोथाखौ बुंसिगोन नाथाय बिथाङा MP महरै थांनायनि उनाव सोरखौ टिकेट होगोन बे बिराद मोनसे डेन्जार कुइसन दा बेनि सायाव आं जेबो बुंनो साना दा नेक्स्ट काउन्सिल इलेक्सनाव हाइकमान्डआ इसोरनो टिकेटखौ होयो बे मोनसे CWC नि मोनसे डिसिसनजों जागोन दा बेयाव आंहा बुंनांगौ जेबो गैया दा बेखौल' आं बुंगोन जे जोंनि B.P.F दोलोनिफ्राय जायफोर इलिजिबल केन्डिडेट जायो गेलेनो थाखाय जयगथा दङ जाय हारिनि थाखाय खामानि मावनो हागोन जायनि बे BTC 6 शिडिउलखौ बासायनो हागोन बैफोरबायदि सुबुङा मोनगोन होननानै आं आसा फारिदों नाथाय बै मोजां बै गाज्रि होननानै रावखौबो आसि दिन्थिनानै आं बुंनो साना राइट मानसियानो मोनगोन बेयाव जोंनि पार्टिनि खामानि मावग्रा मोनसे रायजोनि मोजां हास्थायग्रा बैफोरबायदि सासे बेक्तियानो बे खाम्फा बरगयारीया MP महरै देरहालांनायनि उनाव बिथांनि समस्थियावहाय मोनगोन आरो राइट केन्डिडेटआनो